abo tamkai जों साना खालायो जों बसुक जरतै सिनि टिचार tai joto sini students जों joto जों बसुक जरतै फोरोंमानखा जों बसुक जरतै बरंनो फोरोंमानखा अबरक तुइनो sini guardians tai sini local जेटा areas people लोगनो sini बरंनो न जों बसुक जरतै जों फोरोंमानि तै जों बरंनो फोरोंनानि जेटा जों जतो मानसाक जों फोरोंनानि बागै जों दिनै अ program no एकदम बेलाय बेलायखाय तंथगै जों खायलायो दिनै ताइ जोंनि इंडिपेंडेंस डे अब हाय साल अबन दियै जों दिनै किसा अ program no दिनै जों खालायजाखा बे दिनै हाय साल रगो अ सालनो तै नों ताम कग्रक जाना मोसंनाय जे तंक संतंनाय लुकरंनो एबा जे नाय तंनाय ताखक ते बुखक सं ताम कग्रक साननाय आं अबन खसारना मोसंगो जोंनि जत हास्ते त्रिपुरा हास्तेनि लुकरंनो जोंनि बुक बानातै जत हास्तेनि खाकाहाम जोंनि रंनो जों कयना मोसंगो जों जेहेतु जों मोसुखाय खालाय जों फुनुका जों जतनो हास्तेनि लुकरंनो जों बरंनो जों कय जोंनि जेटा जोंनि कालचारेल ताइ जोंनि जेटा बसरनि अबरक तेबो माने अब हायके पालाय जागै तेबो खालाय जों कुसुगो जों अब हायके पालाय तेबो नायथक खालाय जतनो लांनानि बागै आं कय जत नंनि अ स्कुल खुलुकजां मान अ रुंनो खुलुकजां मान बिसे बोसोरखा सिनि एस्टाब्लिश गाय 2019 हयते सिनो स्कुल जेंसा गाय ताबो अ स्कुल न बकला जति रगो फुरु जों ताबो सुजरा सिनि स्टूडेंट दंगो क्लास 7 जरा नार्जारी तो क्लास 7 जरा ताबो सुजरा सिनि स्टूडेंट दं सिनि स्कुल रोंसोरनाय र खरक बोसोर दं रोंसोरनाय ताबो सुजरा ताबो 85 एनरोलमेंट दंगो 85 नि बिसिंगो रेगुलर स्टूडेंट्स दंगो 82 रखना न रुंफुरनाय रे कयजन दं सिनर रुंफुरनाय स्टाफ दंगो टोटल 8 जन 8 जन हाय जों बाय बाक्सा जोंनो लगिरि फैमानि बागै दिनै साइमानो इंडियाव जों दिनै इंडिपेंडेंट डे 75 हाय खायबा 76 नि काउंटिंग थांसिनाय ताबो इंडियानि इंडिपेंडेंट डे ऑब्जर्व खालायजागमानि दिनै सिनि अरो गायरिंग पारा बीएस डिविजन स्कूल अबो अंका जत सिनि स्टाफ सिनि प्रिंसिपल जों दिनै सिनि प्रोग्राम पाइमानि यागलो जों दिनै किसा सा अकगनो सानानि नायो आनि से सिगां तो सिनि प्रिंसिपल सर साइपाइका ओंखाय जों सिनि स्टूडेंट्स ते सिनि लुकुरकनो बुसकांगो नाहारमुं कुसुक बेरामति साइतलां थांनानि हिंखाय अबाहाय स्कुल्स रगो स्राय रकनि स्टूडेंट्स रकनि गोबांमा परफॉर्मेंस टैलेंट फनुक जाकनाय दङ अ जागा रगो आंवानसुगो स्राय रकनो तैबो एनकारेज खायै ते kaham talent no जों फोरोंगै तलां थांमांखां गाय अबनो सिनि फ्यूचर डेवलपमेंट हिंजागो गाय आरोनि बिसिंगो जों लकेलिटी इंगै स्कुल रगो अबाहाय जतनो एरिया नि बिसिंगो जे अबाहाय सोशल वर्कर्स एनी ऑर्गेनाइजेशन दंगै मानो गाय अबाहाय फ्यूचर no नाहार का हंका स्कुल रगनो बेलाय के इम्पोर्टेंट हुई साकथार जागनाय एनी गवर्नमेंट स्कूल प्राइवेट स्कूल अबो बेलाय के साकथार जागनाय ओंखाय तिनि हाय साल